Welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ बे नोंथांमोनखौ आंनि बे दुगा ब्लग YouTube चेनेलाव आरो गोदानै बरायहरबावनाय थाबाय आरोना गाइस। गुड आफ्टारनुन बयनिसिमबो गाइस। एक्चुअलि बिराद गोसा सान्दुङा नङा होमबा? नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमबा? बिराद गरम आरोना दिनैबो बा बुंनाङा बारानो गैया आरोना नै बिफांफ्रानो मावा आरोना। बिफां फांसेबो दालाय मावनाय नुवा आरोना लोगोफोर। जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबसनबाय फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामना होबानो जाबाय गाइस। 100 बानायदो गाइस, दिनैनो 100 साबस्क्राइब नङा होमबा गाइस? साथामल'सो नांखागौ आरो माथो। 100 साबस्क्राइब खालामनानै होदो गाइस दिनैनो, ना मा होनो गाइस? लामायावसो दं आरोना, लामायाव उन्दुदोंसो नै। बिराद गरमलै दिनैबो बा नायदो। हेलो गाइस, ऑनलाइन नहीं आएगा क्या कोई भी? नोगोद जाम्बालै नों मानसिया। रियेक्टबो खालामब्रा फाग्ला। गरमथारलै सिथोबसो। आजां गाजां गरम बालसो नै लामायावसो दं आं बिफां सायायाव। फाग्ला मारै दं खबरफ्रा? खबरफ्रा मारै दंलै? हो? नोगोद जाम्बा जाम्बा कमेन्ट खालामनो हाखागौ दा नों। हाग्राबारि नङालै सिथोब, लामासो लामा नै। जिरायनानैसो दं आं बेरेन्सियाव। अयथासार गरमलै। थिफुगुलायबाय नै आखाइया। आखाइया थिफुलायबाय नै। आखाइया नख्लि जाथारबायलै दामानि थिफुबायद्रा। भुटानाव बेरायहैनोसै थौ भुटानाव। लाइन मारिदों सिख्लाफोरजों। भुटानाव बेरायनोसै थौ भुटानाव, गाज्रिलै एफा गरम सिथोब। गरम नङाबा आरो दुब्लियाव थांबावनांगौसो दा सिथोब जाफबगोनसो बाल। बाथावथावनो। दुब्लियाव थांबावनांगौलै गरमावनो सिथोबसो। ओइ भुटान थांसैरा थौ सुइमिं पुलाव दुगैलाबायहैनोसै गंगार सिख्लाफोरजों। अनजालु। है मा खालामद्रा दहाय बेरे नागिरलाबायहैदोंमोन आरो बेवहायनो एसे बेरे नागिरनायाव खोमोर मा होनो हाग्रा बुज्रावनायाव माबादों, बेरे बुज्रावनायाव थिफुदों। नख्लिना आखायानो हिनजावनि गुरैरै ना ओंखायनो थिफुलाबायबाय एसेयावनो। जाला। गरम पानि थान्दा पानियाव थांसैब्रा थौ, गरम पानि थान्दा पानियाव दुगैनोसै आरामनो गंगार सिख्लाफोरजों फाग्ला। आदित्य नाम ले लो। आदित्य पाहाड़ी। नुबाय आंना जाम्बा फ्रेन्ड्सफ्रानो माबायदि फैयो। ए भाई सब्सक्राइब कर दो भाई, सब्सक्राइब कर दो, 100 सब्सक्राइब करो आज। रायखसरा जाम्बा मोनजाबायाखैनो रायखसनो। आंखौ हिन्दी फोरोंहरलाय। मारै रायलायो हिन्दी फोरोंहरलाय आंखौ। गाइस सब्सक्राइब कर दो गाइस, 100 सब्सक्राइब करा दो।
जों गामियाव फै लिबु जानोबा जों गामियाव लिबु जानोबा बिराद लिबु दं। सान्दुं गोसाथारा नै सान्दुंआ नै फाग्ला मारै लिरनानै हरखोरा बेलाय बागुसान कासिलास आपाकुरनिया मेगामास फाग्ला लिरखोरा क्या लिख रहा है भाई कुछ समझ नहीं आया मेरे को अनजालु खिथाहरलाय मार्सिक खिथाहरलाय बेखौ मार्सिक मा लिरनाय जादों बियो विजिटानस 15 क्या लिख रहा है भाई फाग्ला लिरनानै हरोब्रा आसलसो सासे क्लास लाफानांसिगोनलै अनजालु होमबासो माबा भिउ फैसिगोनदां साबस्क्राइबानो फैया माथो गलारा डेल्ला आयु गोस है क्या डेल्ला मी फ्रॉम इंडोनेशिया अरे थैंक यू इंडोनेशिया मैदा नुवाखै थैंक यू आई एम फ्रॉम इंडियन आसाम एरफाय सुमब्राम जानोबा सुमब्राम जानोबा एरफाय आसलसो हरो माथो सब्सक्राइब कर दो सब्सक्राइब ओइ आंनि भइसआ मानो माबायलै उनाव मानो जायोलै आंनि भइसआ हो कमेंट कर दो गाइस कमेंट जाम्बासो जागोनलै मास दिनै बाथावथावथारलै माथो अनजालु लाइभ थाफायो लाइभ थायो लाइभ बे सार्भार नाङियासो उनाव खोनायोलै नों होमबा लाइभ थायो लाइभ सान्दुं नांबायलै लाइभ थायो लाइभ नों लाइभ थाफानोबा फै सानैजों लाइभ थागोन ना थायो आइदे सानैजों लाइभ थानोबा फै मारै खालामोथाय बिदि सानैखौ आया मानो सान्दुं गोसायाव थानांगौरा साबस्क्राइब नांगौ जायोना 100 साबस्क्राइब नांगौलै आंनो दाबो थाङा माथो 100आनो थाङा माथो दाबो माबाल' दं 97 रावबो साबस्क्राइबखौनो खालामा चेनेलखौनो सिटे माबायाव थानांगौरा लामायाव थाफैनांगौ बार थान्दानि लामायाव आंबो लामायावसो दंना नै लामायावसो दंफैयो आं नै लामायावसो दं सानैजों थाजायो र' माबा इनभाइट खालामलायनांगौलै इनभाइट खालामबासो सानै थाजायो इनभाइट बानायहरगोन र' एबार खबर हरनानै मिथिबाय सामफ्रामबो लाइभ थाबाय थागोन आं 100 साबस्क्राइब जागौमानि जेब्ला 100 साबस्क्राइब फैगोन ना अब्लासो ब्लग भिडिअ लाबोगोन आं नङाबानो लाबोआ आयु लिवार्ड अरलांजाबासो दा बैयाव गाथायाव होमबासो बट मोनगोन नों हाग्रा बारियाव उन्दुनाया एमबियानो गैला 1 GB ल'सै दुखुनांथाव
गाइस सब्सक्राइब कर दो सब्सक्राइब नायनानैल' थांथारलै जिगोदसो रावबो सब्सक्राइबखौनो खालामलांथारा माथो नै भलिउम लिवार्ड बालांजागोन रा नों दा र' लिवार्ड बालांजागोन ना जाया नायबानो जाबाय दा लिवार्ड बालांजागोन नों दा र' बैयावनो होमबाना सोर बोखानानै होयो नोंखौ बोखानोथ' हिनजाव गैखाया बाबु आयु इलालिया विन आयु मारै लिरनानै हरखोलै बेलाय जन बिया मैक्स ब्लॉग हेलो ब्रो हेलो कमेंट कर दो गाइस कमेंट सान्दुं गोसाबाबो ओंखारलै अखा हानांलायाना बिसोरनो कुछ होता है ब्रो क्यों ब्रो ऐसा क्यों रियान प्रेसिटियो होस फाग्ला नामफ्रानो आलदालै बिराद गरमथारलै अखा हाबाबो अखा हायाबाबो ओंखारलै बेयो डेन्जारसो लबारा मा ओंख्रिमोन मा ओंख्रिमोनलै खानायाबो नैलै थाव फुनाखै आं माबायदि जाम्ब्रा काटिं साइससो जानानै दं नै खानायफ्राबो सान्दुङानो आजां गरम इण्डियान आसाम ब्र आसाम बङाइगाव अरनो हायाबालाय मोजां माबायालाय ओंखामालाय मा ओंख्रिमोन इउ फ्रम ब्र होनबाय दा अफलाइन थांफिन गारबाय नै मा ओंख्रिमोनलै दालि मैथा नाथुरसो बा सोर हानोरा मालदार मानसिजोंलाय दालि मैथा नाथुर जोंना गैयालै बानलु बाथोनसोमोन दहाय माथो खालामनोरा बानलु बाथोनजों जायाबानो उफाय गैया नोंस्रासो मालाय मालदारलै अनजालु नोंहासो बिखेन होहरबायबो नै फट' दैलामारियाव थांसै फै दैलामारियाव माबायाव आइफवालियाव दुगैहैनो आइफवालियाव बेखौ मिन्थियोबा ओमफ्राय मा बुस्थु बे पानीपुरी ब्रो पानीपुरी अच्छा नहीं है ब्रो थगायखायो माखौ थगायनांगौरा बानलु बाथोनखौ बानलु बाथोन होनाबालाय माथो रायन सब्सक्राइब कर दो गाइस सब्सक्राइब थगायाखैलै आं बानलु बाथोनसोमोन जोंना दहाय मानो थगायलाबायनांगौ जाखो आंखौ हिन्दी फोरोंग्रा दे हिन्दी फोरोंलाय मोजांनो रायज्लायनो लेमन सन रायज्लायनो जाम्बासोलै दैलामारियाव दुगैबा खुरु जायो नामा मुलि फुनदोरा खुरु जाबा मुलि दंखायोना खुरुनि फाग्ला होनग्रा आं गावगोन गरफा हाबहोजोबगोन आं नों आदा अट'मेटिक नेन्स जाबाय खिसिमप्रिं ब्रो अरे खिसिमप्रिं का मतलब क्या होता है भाई मा पागला कमेंट खालाम क्या बोल रहा है भाई खिसिमप्रिं ओइ बे मा होननाय जादों बे आई एम फ्रॉम इंडोनेशिया ब्रो अरे बाप रे इतना ज़्यादा दूर हिंदी आता है क्या ब्रो आपको हिंदी
Indonesia nahi pagla se. I am from Assam, bro. Indian. Asal English रायलाय नांगौरा आंलाय हिन्दीखौनो रोङा आङो आरो इंलिस रायलायनो बुजिगोन आं इंलिसखौनो रोङा I don't know English आग्लालै हिन्दीखौनो रोङा आङो आरो बुवा लेवरा जायो नामा I am from Bhutan दे बिलिफां दे आग्ला जेनि एबसाय आग्ला माला हिन्जाव लाखोरा बेलाय खिथाहरलायबावालै बिलिफां नार्जारि 75 बे 75आ मानिलाय लानजाया अरे FF ट्रिपल एक्स थेंक इउ ब्र थेंक इउ हामगौ जाम्बासिम हामा जायो नामा आंनि हाबायावबो नोंखौ लिंहरालां बिलिफां इंडिया क्लास इंडोनेशिया अरे बाप रे ऐसा क्या पिन कोड लास वाह पिन कोड लास ने मा ओंख्रिमोन बिलिफां ओंख्रिया खोन्थाहरदो मा ओंख्रिमोन माथो खालामना थानोरा बिराद गरम ना सान्दुं गोसाथार दिनै ओंखायनो लाइभ थालाबायबाय आरो उफाय गैया दिनै लाइभ थाबाय थायाबानो एमबिबो गैला ओमफ्राय 75 औ मिन्थिबाय बेखौथ' मिन्थिबाय ओंख्रियासो मामोन होनदां ओंख्रिखौसो मिन्थियाखै विश अरे एनजी सिंह विश एनजी सिंह ब्रो क्या बोल रहा है यार रिरिन सुलियानी ब्लॉक हेलो डीडी हेलो सिस्टर अनजालुलै हनै मारै होनहरलाबायखो खिथाहरदो आंनो एसे नोंसो मिन्थिगौ ना आंला खोन्थाहरलायथारालै बेबो सब्सक्राइब मार दो गाइस सब्सक्राइब मार दो चैनल को थांबाय नामा बिलिफां थांलायबाय जिगोदसोलै बिसोरो मारै बिदि थांलाबायनो हायोरा अफलाइनलाय अनजालुआबो थांबाय नामा अफलाइन हो अनजालुलै हेलो हीरो अरे यार ऑफलाइन हो गया पूरा ऑनलाइन आजा कोई तो ओइ भुटानिस कमेन्ट खालामदोरा आग्ला मारै बेबायदि अफलाइन जालाबायनो हायोरा कमेन्टबो खालामहरलायबावला फाल्थुगान लाजाबावा माथो बेलाय बार बारबाय आरामनो थान्दा बार बारदों नै थान्दा कुल आसललै बिराद गरमलै औ सान्दुं नांबायलै सान्दुं अच्छा चैनल में नया है तो सब्सक्राइब कर दो गाइस सब्सक्राइब 100 सब्सक्राइब कर दो 100 सब्सक्राइब कर दो गाइस 100 सब्सक्राइब कर दो दिल खुश हो जाएगा अगर 100 सब्सक्राइब हो जाएगा तो कमेंट कर दो गाइस कमेंट
चैनल में नया है तो सब्सक्राइब मार दो गाइस, सब्सक्राइब मार दो, 100 सब्सक्राइब कर दो। आज जुलाई लास्ट है ना आज, इसलिए 100 सब्सक्राइब कर दो। 100 में हुआ अभी, इतना ज़्यादा धूप है ना आज, देखो ज़्यादा धूप है। कमेन्ट खालामदो अनजालु, अफलाइनसो थांखो ना माखो? आजां गाजां गरम नै, बिराद गरम नै दिनै। अगर चैनल में नया है तो सब्सक्राइब मार दो भाई, सब्सक्राइब मार दो, कमेंट भी कर दो, कमेंट कमेंट गाइस कमेंट। कमेंट भी खालामबानो जाबाय। I need a support guys, everybody comment कर दो guys, I need a comment. Oh, बिराद गरम ले, बिराद गरम। सान्दुं गोसाथारलै, दोरोदोंसै जायगाखौ। अबेजों थाबा अबेजों मोजां जागोन रा जायगाफ्रालाय। नैबेजोंसो थानांसिगोन, ओरै सानजा सोनाब। सानजा सोनाब थाबासो मोजां जासिगोन। आरे दुंजोबबाय माथो। सब्सक्राइब मार दो गाइस, सब्सक्राइब सब्सक्राइब। दारिया हिद्दा, दारिया हिदल जाबाय नै, ओंखायनो दारिया हेभिल जाखाबाय दारिया नै। यार सब्सक्राइब नहीं आया क्या? सब्सक्राइब चाहिए यार, मेरे को 100 सब्सक्राइब चाहिए यार। आज लास्ट है ना, जुलाई लास्ट है, इसीलिए 100 सब्सक्राइब चाहिए यार। 100 सब्सक्राइब कर दो। चैनल में नया है तो सब्सक्राइब मार दो गाइस, मैं भी सब्सक्राइब करूँगा गाइस। सब्सक्राइब चाहिए यार। कमेंट भी कर दो गाइस, कमेंट भी। अभी मैं लेट रहा हूँ, ठीक है, इधर का लेट रहा हूँ मैं, छाव में। ठंडा ठंडा हवा आ रहा है, कूल कूल। सब्सक्राइब सब्सक्राइब, आई नीड ए सब्सक्राइब, आई नीड ए सब्सक्राइब, आई नीड ए सब्सक्राइब। क्या यार, मतलब कुछ भी। चुप चुप। कमेन्ट खालामदो रा लोगोफोर। आया दोननोसैबो आरो मारै नानिया न'आवसो दं। सोर? आं मा थांबावनांगौ दे? हा? टयलेट हरफानो? अ नानि, औ अ नानि, गुन्दै लायलायनो बेंथलाव हो। नानिया थाङानो आबै, आबै नानिया थाङानो।
ओमफ्राय गुन्दै लायनांगौलायनो आबौआ लिंदोंमोन नै आबौ लिंदोंमोन ओइनो माबा बेट्रि गारियाव बेंथलाव थांनो लिंदोंमोन आरोना लोगोफोरा आंखौ एक्सुवेलि आंना दा दुब्लियाव खामानि दंना आं थांनो हाया आरोना दा गुन्दै थिखोनांगौ होनदोंमोन ओमफ्राय बस्थायालाय बस्था हरफानांगौ होनदोंमोनलै आबौआ ना बस्था थिखोनांगौ होनदोंमोनथाय दुब्लियावबो थांबावनांगौसो ना ओमफ्राय दा ओमफ्राय दुब्लियावलाय सोरथो थाङो दा हेलाय र' दखानाव थांनां गाइस दखानाव थांनि आरोना आं दा इतना ज़्यादा धूप है ना बाप देखो दुकान में जाना पड़ेगा मेरे को ग्रैंडफादर बुला रहे हैं यार मेरे को दुकान में ग्रैंडफादर बुला रहा है ग्रैंडमदर भी है जाके आता बेवहाय गेलेनानै जिबौफोर थाबा मा जायो सोरबा मेरा सोता भाई भाई बिलाय बिलाय Allah इलाय सान्दुं गोसाथारलै लोगोफोर सान्दुं गोसा दुकान में जाना पड़ेगा यार दुकान में जाके आता हूँ मैं रुको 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 ओइ आबौ औ बुरैखानाय आबै रंगिना ग्रैंडफादर ग्रैंडमदर बोल रहा है देखो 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 अरे बाप रे देखो देखो इतना ज़्यादा धूप है ना आज वाह ना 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 छोड़ेगा मो फोटोनिचो oh shit एफा गरम रा एथबां गरम नै आजां गाजां गाराम सोर मा थाखुमालाबायखो आं गामसा गाननानै थाङो नामा मारै थांनोबाल लंपेन्ट गानदों गुन्दैबो लाफानो फैसा हरखाबाय आङो खोनाया आयु आं थाव फुनाखै जेबो फुनाखै र' आं हाफपेन्ट गाननानै फैनोसै होमबा दसे सायायाव थाफैथ'द्रा सायायाव दसे थाफैथ' आब' मा फाम गैया साइकेला र' थांबाय फैबाय गाइस नायथ' भाग के वीडियो करना है मेरे को इतना गर्मी यार आज उफ मर जाएगा
बेसोर दावबाय जाम्बा सान्दुं गोसायाव थागासिनो नोंखौ सिनायाखै आं हो नुवाखै न'आव नुदां मिथिया बेंथलाव थांनांगौ हनै सान्दुंआव थागासिनो गारिया हाखु दाखु खारबाय आं आबौमोन ओइ नै दहायसो न'आव दंमोनलै आरे थांनांगौ बाय बाय एवरीबॉडी बाय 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 बिसोर खोबनानै